गाइस ये हमारे मामा मामी आए हैं देखो शायद इसमें यहाँ पर क्या लाया है देखो वाह बड'लेण्ड गामसा मालाय गोदलानै बड'लेण्ड गामसा मोनबाय मस्त' मोजां दुसन कालारखौ wah nah neng गानना गानना नोङो गाजी ini mak ये क्या है हेमान माखासे कुठलं जा मला मामा मामी लमनाय बड'लेण्ड गामसा गानबाय चलो चल के दिखाओ एक बार चल के दिखाओ आगे चल के तो दिखाओ कैसे लगता है दिखाओ तभी तो आप ही देखेगा वीडियो में मामी जा रहा है बेटा बाय बाय बोलो थांसै नै देखो आलासिफोरा थांसै नै आखामबो जालियानो मोबो जालियानो माने मागोनि हेलो गाइस ये देखो हमारे लाहापरा दुबली बारी और ये देखो मेरा मुन्ना सा टुन्ना सा नुन्ना सा मेरा क्यूटू सा जान है मेरा जिगर है देवांश है हाँ। अब बताओ तुम्हें मजा आ रहा है हाँ। साइकिल भी लिया नहीं है साइकिल तो तुमने घर में रखा ना लोगोफोर जोंनि एसे देहाया थिग नङा एसे बेराम जाबाय दोङो थोड़ा वायरल फीवर सर्दी खांसी बेनियाबो बेटानियाबो बेनि थाखाय जों बाहेराव बांद्राय गिदिंनो हायाखै लोगोफोर बेबायदिनो दुब्लिफोरावनो गिदिंबाय दोङो आरो ठीक लग रहा है बेटा हाँ लोगोफोर गाड़ी के सुबाय ऐसे सुनानै स्रां खालामना होनबाय you see it's just so clean the car yes और देखो ये हमारा घर लोगोफोर नै ले गेटा जाबाय वाला जाबाय जोंनिया सुटियाबो जोबबाय थांनो जाबाय ओके हाँ ये गाड़ी तो धूप से चमक रहा है चलो गेट वहां से नहीं इधर से छोटा वाला गेट से जाते लो लगता है आपको कुछ काम कर रहा होगा बेटा तुम क्या कर रहे हो इसको डंडा को मैं से दीवार में लगा रहा हूँ और मैं इसको से ये भाई चल आवेशान करिए वाह ये तो तुम खतरनाक गेम खेल रहे हो यार माय डियर कुछ भी लगेगा लग जाएगा सावधान बी केयरफुल अच्छा से खेलना नहीं तो लग जाएगा बेटा ओए देखो लगा दोगे क्या तुम हाँ आराम से खेलो हो गया वीडियो ठीक है लोगोफोर नै जोंहा न'आव आलासि जानो फैदो दिनै मानसि दोंसै जायनो दिनै मानसि दोंसै दिनै ओइ नै बे आदै दानि आदै बे नैबे जानि बाबा नैबे जानि आइ इथिं खिथि मां मोनसे इदिसो दोङो आरो खोमसिसिल बोरै मानो लाइट लगायाखै इथिलाय ओइ लोबि जानि बाजै गोथाव संदो गोथाव ओइ लो पटेकाया खानाया बोरै गोलाव जाबाय दं गोलावनो गोसो मा दोङो इयाव इयो मा आरो अमा एवनाय इयो मा मैगं आरो इखो जाना थाङो नों खारबोलै मोनबोलायना आबो आपकी आबी का पेट पकड़ा से अब इधर आबी का बेटा एक इधर हाँ चलो जाबाय ना ओके अमा बेदर गारानानै अमा बेदर गारान जानानै दोंलायो खुलुमनाया चलो नमो करो नमो ठीक है
हो गया देखा आशीर्वाद मिल गया ना हाँ शाबाश माय डियर हाय मामी और मामा मामी को भी करो मामा मामी को भी करो आशीर्वाद लो ना हमसे करेगा ना लो इतना सारा पैसा मिल गया आने से देखो तुमको इतना सारा मिल गया अभी हंस रहा है देखो मिनी तो नहीं मानी नहीं मुझे मुन्ना है लेट जाबाय थांनोसै ओंखाम सोंखाम जाला संख्रियानो फुदुंखादो नांले दखे होय सोरबा सोरबा बुगानानै जा बेदर जायाखैनो मा खालामनांगौ बेखौलाय आंखौ सैरासे अमा बेदर जानो जासिनो जा जाया मोजाङै नांलाया ओरै दाखालि नों हरनाया बेनो जाखाबाय थादो बेनो आरो दायगरबो थागोन औ साहा लोङो साहा लोङो मा लारु फिथा ग्रोम ग्रोम जानोसै हाँ आज जीती के मोबाइल में उठा एंथाब फिथानि थांलायनोसै जोंहा थांलायनोसै आब'खौ बाइक बोलो बेटा आबौ ए मोटी हो अभी तो इतना मोटी नहीं है ओके कारिकुली ने मनसिगन तुम ना मामा को माई बाई नहीं बोला बेटा नहीं म्हणजे दा माबानिसो जानाय बेदरासो इयो 저 사둔도 जाबाय दे केका थाबनि उनो जाबाय दे ओइ बे गोली थावा गोली दला जुगोन थाव बिलाय बेदरा गैलिया अरे ठीक से बोली खुटुं खुटुं होनबाथाय इखौसो इयो होनदों अन्ना लाखाव बाय बाय चलो फोन रखेगा तब ना फोन में मरेंगे सीधा नहीं जाता ना बेटा ये पतला है ना गोली ये बंदूक ओरिजिनल नहीं है ना गलत हो गया उल्टा से लगा है इसलिए होता है माय डियर